गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। आं दोंसे खन्थाइ फरायनो सानदों। खन्थाइनि मुं सोरगोआरि आमाव जोहोलाव ब्रह्म गेदेमा। खन्थाइखौ लिरदों बुद्दिराम बसुमतारी। खन्थाइखौ फरायदों रोनस्रि सरगियारि। फै दानिया जों बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। हे गेदेमा, जोंखौ मानो नागारलांखो? हे गेदेमा, जोंखौ मानो दुखु होलांखो? जोंहा गोबां सुख'हायै खहा जालांबाय। नों बादि जोहोलाव बबेयाव मोनबावगोन? थारैनो नों सासे बर' हारिनि जोहोलावमोन। जेब्ला आं नोंखौ लोगो मोनदोंमोन, आंखौ खालामदोंमोन गावनि असे बादि आंगोनि। हानाय नंला बावनो जेब्लाबो नोंनि मिनिस्लु महर। अराय सम थायोमोन नों मिनिस्लु महरै। आं मालाब्ला दुखु जाब्लाबो नोंखौ लोगो मोनब्लानो बावगारोमोन आंनि गोसोनि दुखु। जेरावखि थाया जोंखौ नायहर जोहोलाव, बोर सारस्रि हरबाय था जोंनो जोहोलाव। नों जोंनि हाथरखि अलंबार जाना थासिगोन। आंनि गोसोआव जेब्लायबो थासिगोन नों। बर' हारिया जेब्लायबो लाखिगोन नोंनि बोसोन। बड'लेण्डनि सावगारि बोनाय नोंनि आखायाव, बड'लेण्डनि मेप जोनोम मोनदों नोंनिनो आखायाव। हे गेदेमा, फैफिन नों मानसि महरैनो। हे गेदेमा, फैफिन नों बर' हारिनि गेजेराव। खन्थाइया एसेनोसै।